खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लाबोदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै आथिखालाव जोंनि बर' सुबुंफोरा गुबुन रायजो बेंगालर चेन्नाइ तामिलनाडु केरेला बायदि बायदि गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै आन्दायना थाहैनाय गोमानाय बायदि खौरांफोरखौ ससियेल मिडियायाव नुनो मोनगासिनो। स्क्रिनाव नुनाय बिथाङा क'क्राझार जिल्ला कारिगाव सियाम सिंकिला गामिनि थागिबि चक्र बसुमतारी होनना मोनथिनो मोन्दों। थांनाय 12 अक्ट'आव खामानि मावनो बेंगालरसिम थांदोंमोन। बेंगालर सहैनानै रुमनिफ्राय ओंखाम जानो होनना ओंखारलांदोंमोन। नाथाय लोगोफोरजों आन्दायलायनानै दिनैसिमबो नागिरना मोनाखै होनना मोनथिनो मोन्दों। बेंगालराव सोरबाफोर स्क्रिनाव होनाय चक्र बसुमतारीखौ नुसनबायोब्ला स्क्रिनाव होनाय नाम्बाराव खौरां हरनो खावलायदों। BTR एकर्डनि दफा बादियै एक्स एनडेबिफोरनो होनो गोनां रिहेबिलिटेसनखौ BTRनि बायजोआव थानाय जेरैहाय बिश्वनाथ, धेमाजि, गलाघाट, कार्बि आंलं बायदि जिल्लाफोराव थानाय बारग' एनडेबिफोरनो होनो गोनां रिहेबिलिटेसनखौ होला नामा? बे मोनसे गिदिर सोंलुआ सिखारदों थालांनाय माखासे BTRनि बायजोआव थानाय बारग' एनडेबिफोरनि खुगानिफ्राय। थारैनो बारग' एनडेबिफोरनो रिहेबिलिटेसनखौ खोन्दो 3 होनाय जाबाय थेवब्लाबो थालांबावबाय BTRनि बायजोआव गोबां बारग' एनडेबिफोरा जाउनाव गोबां रोखोमनि सोंथिफोरा सिखारदों बिथांमोननि खुगानिफ्राय। BTRआव भट तालिका गैयैखाय होनाय जाला नामा? बे मोनसे गिदिर सोंथि। नांगौआव बाहायथ'नो थाखायल' जोंखौ सोद्रोमा हिसाबै दोनदोंमोन नामा? बेबो मोनसे गिदिर सोंलु। BTR ओनसोलाव ओरैनो उन्दुना थानायफोरासो मोनदों। नाथाय खस्थ' खालामनाय सैसोनाय BTRनि बायजोआव थानाय आलादा बर' रायजो नागिरनायाव गावखौनो बावसोमनाय गोबां बारग' एनडेबिफोरा बे अनसुंथाइखौ मोनैयाव गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। BTRआव भटनि मुलाम्फानि थाखायल' होजोब्बाय नामा? BTRनि बायजोनि बारग' एनडेबिफोरा BTRआव भट तालिका गैयैनि थाखायनो गालांबाय नामा? बे मोनसे बिथांमोननिफ्राय गिदिर सोंलु। जाय दैदेनगिरिफोरा बिबान मोनदों सालिजारि नायबिजिरनानै थालांनाय साफ्रोमनोबो मावना होनो खावलायदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्मानि जोबथा थान्दै मेलाव एबसुनि गोजाम दैदेनगिरिफोरखौ बिदाय होनानै गोदान दैदेनगिरिफोरखौ बरायना लानायनि हाबाफारि दंमोन। बेनि अनगायैबो बर' बिमा गौथुमनि सायाव सावरायनो गोनां दंमोन। बर' पिपल क'अर्डिनेशन कमिटिनि सायाव सावरायनांगौ दंमोन। बेफोर आयदाफोरखौ समनि आंखालाव दान मोनसेनि थाखाय दोनथ'नो गोनां जाबाय होनना फोरमायदों मेरु एबसुनि गाहाय आफादगिरि दिपेन बर'आ। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्माया मैया जोबनानै थांबाय। हांख्रायजानाय बादिनो मिरु नखर मन्त्रि अमित शाहया मैया फैनानै थांबाय। मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहया बड'लेण्डआव फैनानै BTR एकर्डनि दफाफोरा मावफुंजानाय मावफुंजायैनि सायाव आरो आद्रा थानाय मावफुंनो गोनां दफाफोरखौ थाबैनो मावफुंना होनायनि खोथा होलांदों होनना BTRनि CM प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुंनायखौ नुनो मोन्दों। एनडेबिनि केस उइथड्र'खौ लानानै मिरु नखर मन्त्रिजों गोथौवै सावरायनाय जादों होनना फोरमायदों CM प्रमद बर'आ। NIAनि जेसेबां केसफोर दं सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय स्टेट गभर्नमेन्टआव रिटार्न खालामनायनि बाथ्रा नखर मन्त्रिया खोथा होलांदों होनना बुंदों CM प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो BTR ओनसोलाव जौगानायनि बिथिंखौ लानानै बबेयाव मा जाना दं बबेयाव मा जायाखै बेफोर आयदाफोरनि सायाव नखर मन्त्रिया मोजाङैनो सावरायलांदों होनना बुंदों CM प्रमद बर'आ। भारतनि केपिटेल गोदान दिल्लीयाव दोंसे लामा बड'फानि मुं दोननायनि बाथ्राबो बुंनायखौ नुनो मोन्दों आरो बे लामाखौ फैगौ 1 मेआव बड'फानि मुङै दोंसे लामा बेखेवगोन होननानैबो नखर मन्त्रिया खोथा होलांदों होनना फोरमायदों CM प्रमद बर'आ। दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरारि जथुम्मानि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बड'लेण्डखौ लानानै गोबां बाथ्रा बिथाङा बुंलांबाय। बड'लेण्ड ओनसोलाव रायजो जानाय बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनायनि गोबां बाथ्राखौ बिथाङा बुंलांबाय। बिनि सिगाङावबो बिथाङा गोबांबार बड'लेण्डआव फैबाय आरो जों दायो मिजिंथिदों
जे NDP नि केस उइथड्रखौ लानानै जोङो बिथांजों सावरायदोंमोन आरो NI नि केस खिनिखौ बिथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय स्टेट गभर्नमेन्टआव रिटार्न खालामनायनि बाथ्राखौ बुंलांबाय जोंनि सिगाङाव आरो अब्लानो केसफोरखौ फोजोबनो हागोन। बिनि अनगायैबो गुबुन गुबुन जिफोर डेभेलपमेन्टेल बिसय बबे जिनिसा मा जाना दङ बेखौ खोब मोजाङैनो बिथाङा रायलायलांदों दिनै। आङो मिजिंथिदों गुसुं समनि गेजेरावनो जिखिनि जोंहा एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बाखि पार्ट दङ बियो थाबैनो सुस्रांजागोन। बिथाङा दिल्लीनि इन्डियानि केपिटेल दिल्लीयाव माबा मोनसे बर'नि नाम दोननो भारतनि इन्डियानि केपिटेल दिल्लीयाव बिथाङा मोनसे लामा बड'फानि मुङाव जेरै गुबुन गुबुन गेदेमा सुबुंफोरनि मुङाव नेशनेल केपिटेलाव लामाफोरखौ मुं दोनदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङावबो मोनसे लामा मुं दोननो थाखाय बिथाङा फोसावलांदों आरो बे लामाखौ फैगोन 1 मेयावनो बेखेवनायनि खोथाखौ बिथाङा जोंजों रायलायलांदों। दा जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथावना बाथ्रा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौनो जोङो जोंनि आदर्श जोंनि बर' माहारिनि बिफा हिसाबै मानिदों आरो बिथांखौ जोंल' मान होनाय नङा दिनै सारा आसाम रायजो आरो भारत नाङैनो मान होनायनि मोनसे थासारि फैदों। मानोना बिथाङा गोग्लैसोनाय बर' हारिखौ राजखान्थि बिथिङाव समाजारि बिथिङाव गुबुन गुबुन बिथिङाव सोलोंथाइनि बिथिङाव जौगाहोनायनि मोनसे गोदान मोनसे जांख्रिथाय लाबोनायजों लोगोसे हारि माहारिफोरजों बोरैहाय एखे मोनसे थासारियाव थांनानै थानो हायो गोबां पजिटिभ खामानिफोरखौ बिथाङा मावलांदों बिहोमा होलांदों। दा बेखौ बुजिनानै दिनै नेशनेल लिडारफ्राबो बिथांखौ मान होदों। दा बिनिखायनो मानगोनां नखर मन्त्रि बिथाङा दिल्लीनि मोनसे लामाखौ बड'फानि मुङाव डेडिकेटेड खालामनाय एबा बिथांनि मुङाव दिनै फोसावनानै दोनलांदों। बियो आं दाख्लैबो बुंदो बियो अलरेडि प्रसेसआव दङ आरो प्रसेसआव दङ जोंनिल' नङा बियो बड'लेण्डनि थाखाय जेबो जेंना गैया। नाथाय आरोबाव बड'लेण्डखौ नागारनानैबो गासै 9 सिक्स सिडिउल काउन्सिल दङ। दा बे टटेल 10 सिक्स सिडिउल काउन्सिल बा 10 सिक्स सिडिउल काउन्सिलनि गेजेराव बाखि जि सिक्स सिडिउल काउन्सिल दङ दा बिथांमोननि मायबाफोर जेंना थानो हानाय जेराव जोंनि मिटिङाव फोसावनाय लोगो लोगो बैसोरनियाव थांनानै माबा मोनसे जेंना जागोन। दा बिथाङा बिनिखायनो जोंजों रायलायलांदों जेबो बिनि सायाव जिंगा सिनांगौ गैया। बड'लेण्डनि बेलायाव जिखिनि सोनांगौ दाननांगौ बेखिनिखौ क्लियार खालामनानै मोजाङैनो खालामखानानै लाबाय आरो एनि टाइम बियो बिला फैनो हासिगौ। बाथौ धोरोमनि सायाव बिथाङा जोबोद सिरियासलि स्टाडि खालामगासिनो दङ। बिथाङा थेलामारायाव बाथौनि मोनसे जथुम्मायाव फैदोंमोन जेराव बिथांमोना 50,000 सुबुङा आर'ज गाबदोंमोन आरो बिनिफ्राय बैयाव फैनाय सम आरो दानि समसिम आं मिजिंथिदों जे बिथाङा भाषण होलांबाय बाथौ धोरोमनि सायाव गोबां सरसा खालामदों बिथाङा आरो इयुनाव बाथौ धोरोमखौ आरोबाव गोख्रों आरो मोजाङै जौगानायखौ बिथाङा लुबैदों। दा बेबायदि गोबां बाथ्राखौ बिथाङा जोंजों सावरायनायाव बुंलांदों। दा बिथांनि बुंनायखौ लानानै बाथौ धोरोमनि दैदेनगिरिफ्रा बोरैहाय सानो आरो जों बोरैहाय खामानि